साननानै नाय आं मुस्रि बेयाव गाव गावनि मुं थागोन बेनिफ्राय मावलांगोन जायनि थाखाय आं गावनि बिबान सोरबा जेनेरेल सेक्रेटारि बा जेनेरेल सेक्रेटारि बे लांदां जायगायाव बेखौ नोजोर होबानो जाबाय। लिरनानैबो लाखाजायो गावनि बिबाननि मुं ओमफ्राय गावनि मुं। गोदानै दाजानाय जे बनसु बे आफादनि जायफ्रा बिबान मोनबाय दा बिथांमोनखौ रायजो राजानि सिगाङाव खनसेबाव सिनायथि होनो सानदों। दा ओंखायनो मुंखौ मख'नाय लोगो लोगो जाहाथे गावबा गावनि सिनायथिखौ आलासि बा रायजो राजानि सेराव सिनायथि लागोन होननानै मिजिंथिहरबाय। गिबियावनो मख'नो सानदों बनसुनि गाहाय आफादगिरि बा आफादगिरि बिथाङानो जाहैबाय मानगोनां बनजित मन्जिल बसुमतारी चिरांनिफ्राय बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आङो गुरै खावलायहरनाय जाबाय। आखाइ खबजानानै होनांगौ। बिनि उनाव भाइस प्रेसिडेन्ट सन्जय नार्जारी उदालगुरि दा बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। बिनि उनाव आं खावलायनो सानदों बिथाङानो जाहैबाय अशोक कुमार ब्रह्म चिरां बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। भाइस प्रेसिडेन्ट आरोबाव जोङो लेङाइ आफादगिरि महरै मोननो हादों सोरांस्रि बर' बाक्सा सोरांस्रि बर' बिथाङा हयथ' सफैनो हायासै। बिनि उनाव गाहाय नेहाथारि आं बिथांखौ सिनायथि होनो सानदों बिथांनि मुङानो जाबाय डक्टर निजोम गोरा ब्रह्म क'क्राझार बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय। बिनि उनाव एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि बिथाङानो जाहैबाय बिमल बसुमतारी चिरां बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय। बिनि उनाव सिनायथि होनो सानदों सेक्रेटारि बिथाङानो जाहैबाय बिलिराम बर' सनितपुर बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय। बिनि उनाव आरो सासेबाव सेक्रेटारि नेहाथारि नबज्योति स्वर्गियारि उदालगुरि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय। बिनि उनाव सेक्रेटारि मोनबोनो हादों हान्ना बसुमतारी क'क्राझार हान्ना बसुमतारी क'क्राझार बिथाङाबो हयथ' सफैनो हायासै। बिनि उनाव आङो सिनायथि होनो सानदों हारिमु नेहाथारि कालचारेल सेक्रेटारि बिथाङा जाहैबाय मानगोनां धनजित औवारी चिरां बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय। बिनि उनाव आं खावलायनो सानदों एसिस्टेन्ट कालचार सेक्रेटारि रजे बाग्लारी उदालगुरि थेंक इउ। बिनि उनाव आङो सिनायथि होनो लादों पाब्लिक रिलेसन सेक्रेटारि बिथाङा जाहैबाय मनसुन ब्रह्म बिथाङाबो सफैनो हायाखै बेस्थ' जानानै दङ क'क्राझारनि। बिनि उनाव आं सिनायथि होनो सानदों एसिस्टेन्ट पाब्लिक रिलेसन सेक्रेटारि बिथाङा जाहैबाय जुगेश्वर बसुमतारी सनितपुर। बिनि उनाव आङो सिनायथि होनो लादों गेम एन्ड स्पर्ट्स सेक्रेटारि बिथाङा जाहैबाय सोमदोन गयारी तामुलपुर। बिनि उनाव आङो सिनायथि होनो लादों एसिस्टेन्ट गेम एन्ड स्पर्ट्स सेक्रेटारि सत्यजित बसुमतारी क'क्राझार। बिनि उनाव सिनायथि होनो थाखाय आं खावलायनो सानदों बिथाङानो जाहैबाय अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथाङा जाहैबाय बिष्णुराम दैमारी बाक्सा बिष्णुराम दैमारी फैदोंमोन होनना बुंदों बिथाङाबो हयथ' ओंखाम जागासिनो दङ। बिनि उनाव सिनायथि होनो लादों अर्गेनाइजिं सेक्रेटारि जोंदावसा खाख्लारि उदालगुरि थेंक इउ। बिनि उनाव अर्गेनाइजिं सेक्रेटारि मोनबोनो हादों सन्जय ब्रह्म क'क्राझार।
बिनि उनाव एडुकेशन सेक्रेटारि मोननो हादों प्रेमा इस्लारि चिरां। बिनि उनाव मोननो हादों एसिस्टेन्ट एडुकेशन सेक्रेटारि बिरदाव बसुमतारि क'क्राझार। बिनि उनाव जोङो बिबानाव मोननो हादों लिटारेरि सेक्रेटारि हिरेम्ब ब्रह्म बाक्सा। हिरेम्ब हयथ' बिथाङाबो ओंखाम जाहैदों। बिनि उनाव एसिस्टेन्ट लिटारेरि सेक्रेटारि जन बसुमतारि उदालगुरि। जन उदालगुरिनि बिथाङाबो हयथ' ओंखाम जाहैदों। डिबेट एन्ड सिम्प'जियाम सेक्रेटारि गौरां बर' तामुलपुर। डिबेट एन्ड सिम्प'जियाम सेक्रेटारि तामुलपुर हयथ' बिथाङाबो ओंखाम जाहैदों। एसिस्टेन्ट डिबेट एन्ड सिम्प'जियाम सेक्रेटारि जुतिस बर' बाक्सा। जुतिस थेंक इउ। बिनि उनाव स्पिकार महरै जों मोननो हादों बिथाङानो जाहैबाय बुंथिगिरि हिसाबै हेमचन्द्र ब्रह्म क'क्राझार। डिपुटि स्पिकार हिसाबै मोननो हादों सन्जिब बर' तामुलपुर। ससियेल सार्भिस सेक्रेटारि हिसाबै मोननो हादों चाणक्य बर' बाक्सा। ससियेल सार्भिस सेक्रेटारि चाणक्य बर' बाक्सा। चाणक्य थेंक इउ। एसिस्टेन्ट ससियेल सार्भिस सेक्रेटारि देरहासात बसुमतारि क'क्राझार। बिथाङा गुवाहाटी इउनिभार्सिटिनि जा हक बिथाङा सफैनो हायाखै। बिनि उनाव जों मोननो हादों ट्रेजारार एरियाल नार्जारि क'क्राझार। दा जों गासै 29 मेम्बार्स जों मोननो हादों आरो माखासे जोंहा सानैसो सोदेरबावनो दोङो। बे 35 जन जागोन। बे माखासेखौ जोङो सनितपुर गहपुरनि थाखाय एसे रिजार्भ लाखिनानै दन्द'। अल आसामनि थाखाय जोङो रिजार्भेसन लाखिना दोननाय जादों। दा माखासे इउनिटफोर जोङो दिल्ली बा गुवाहाटी बेफोरबायदिनिफ्राय माखासे सोसननो गोनां दङ। दा ओंखायनो जों बेखिनि माखासे पस्टफोरखौ जोङो दोनथ'नाय जादों। जा हक दा सारा बे समायखिरा लानाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आं गुरै खावलायबाय। आं मुस्रि इसोरनि आरो रोजा रोजा बर' मुंख्लंफोरनि समायखिरा लानानै आं फोथायजाथाव बर' माहारियारि फरायसा आफादनि मावनांगौ हाबाफोरखौ मावलांगोन, जायनि थाखाय आं गाव गावनि बिबानाव सायख'जाबाय। बर' माहारियारि फरायसा आफादनि थिखानाय नेमखान्थि बादियै आरो थांखि बादियै मेंनाय गैयाजासे बर' सुबुंफोरनि जानानै आं बर' हारिनि थाखाय जेब्लाबो साबसिननिफ्राय हामसिन जौगानाय हाबा मावलांनो नाजागोन आरो आफादखौ जौगाहोलांगोन। गोजोन्थों। नोंथांमोननि फोथायजाथाव गाव गावनि नामखौ बुंदो, बेनिफ्राय सहि होनानै जोंनि नैबे गोजौआव साबमिट खालामफैदो। बेनि थाखाय आं खावलायबाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि बनसु लं लेप बनसु लं लेप जय बर' हारिनि जय बड'लेण्डनि ट्राइबेल इउनिटि लं लेप ट्राइबेल इउनिटि लं